गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय। आसा खालामो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दङ। आसाम पुलिस कमान्ड साब इन्सपेक्टर एसआइ बेसेबांटा पस्ट दङमोन आं मिथिया। बेनिफ्राय जोंनि एसटि जोंनि बर' गथ'फोरा साबेसे एसआइ जानो हाखो? आङो दाखालिबावै मोनसे ट्रेनिं सेन्टाराव थांदोंमोन। बेनिफ्राय बेवहाय आं बर' गथ' लोगो मोनदों एसआइ जोंनि बाक्सानि, बेनिफ्राय चिरांनि। बेनिफ्राय बेवहाय गुबुन हारिया गुबुन कास्टनिया बेसेबांटा एसआइ दङ आरो जोंनि बर'आ एसटिया बेसेबांटा साबेसे गथ' दङ आं नोंसोरनो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो थांगासिनो दङ। बेनिफ्राय सोरबाफोर आंनि भिडिअखौ नायोब्ला गुबुन गुबुन ट्रेनिं सेन्टाराव बबे बबेयाव जोंनि बर' गथ'फोरा साबेसे एसआइ मोनखो, साबेसे एसआइ दङ बबे बबे ट्रेनिं सेन्टाराव, प्लिज अननानै आंनि फंबायमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। डिटेल्सखौ होनाङा, जोंनियाव सानै दङ, जोंनियाव साथाम दङ, बेफोरबायदि आंनो खोन्थाजागोन। आं मोनथिनो लुबैदों जोंनि बर' गथ'फोरा साबेसे गिदिर रेंकआव जब मोनखो। बेनिफ्राय जोंना रंजानाय बोथोर मोनफैलायबाय। थेवब्लाबो दिनैनि रंजानाया गोदोनि बायदि जाला बायदि मोनदों ना, गोदोनि बायदि मोसानायफोरा जाला बायदि मोनदों, खम जाबाय। आं बेखौनो बुंगोन, रंजानाय बोथोर मोनफैबाय, रंजानांगौ होननानै बाराद्राय रंजाद्रायनोबो नाङा। गावबा गाव ध्यान लाखि, गावबा गावखौ माबायदि रंजानांगौ, माबायदि रंजानाय बोथोराव माबायदि खामानि मावनांगौ, माबायदि रंजानांगौ फंबाय बिनानावमोन नोंसोर मिथिखागौ। नाथाय रंजानाय बोथोर मोनफैदो होननानै बांद्राय रंजानानै खैफोदाव गोलैलायनाय खामानि मावनाङा। जोंना मानो होनोब्ला बोसोरफ्रोमबो मायबा नङा मायबा मोनसे मोनफ्रोमबो रंजानाय बोथोरावनो मायबा नङा मायबा मोनसे जाखायो, जाखाथारो। जोंनि बर' गथ'फोरा जाया होननानै बुंनोनो हाया। बेनिखायनो रंजानाय बोथोरावबो मोजाङै रंजानानै मोजाङै मोजां रंजानाय बोथोरखौ बिदाय हरनांगौ ने। बेनिफ्राय आसाम पुलिस कमान्ड साब इन्सपेक्टर, आङो दाखालि बावै सानै गथ' लोगो मोनदों। सासेया जाबाय चिरांनि, बिजनीनि, बेनिफ्राय सासेया जाबाय आंनिनो लकेल, आंनि खाथिथारनि। सानै बर' गथ' आं जाय जायगायाव हाबैदोंमोन एसआइ साब इन्सपेक्टर। बेनिफ्राय बेवहाय गुबुन कास्टनिया बेसेबांटा दङ मिथिबायना? 15 जोनाव टटेल, गुबुन हारिनिया 13 जन, बेनिफ्राय जोंनि बर'आ 2। आं जोबोर मोजां मोनदों जोंनि बर' गथ'फोराबो दिनैनि दिनाव आसाम पुलिस कमान्ड साब इन्सपेक्टर एसआइ जिबनाव जोबोर मजा लागोन बिसोरो। ओरैबायदि मजा लागोन बिसोरो फंबायमोना, आं बुंदों फंबायमोन नोंसोरथ' जिबनाव बिराद मजा लागोन, बेफोरबायदि जानांगौ। मोजांनि बाथ्रा, नोंसोरदि दिनै साब इन्सपेक्टर माबाखौ नोंसोर दिनै लानो हादों, जोबोर मोजांनि बाथ्रा। नाथाय 15 जोनाव जोंनि बर'आ एसटिया 2ल', दुखुनांथाव बाथ्राया बेबो। आसा खालामो फैनो गोनां समाव जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनाबो जाहाथे बेफोरबायदि गिदिर गिदिर रेंकनि जबखौ मावनो हायो। आं बेखौसो सानो। जोंनि बर' गथ'फोरा गोबां खम, गिदिर रेंकआव गिदिर माबायाव जोंनि बर' गथ'फोरा जोबोर खम। बेनिफ्राय दिनै दानाय कलेजफोरावबो जोंनि जायगायाव कलेज जागोन, इउनिभारसिटि जागोन, कलेज जागोन, कलेजआथ' दंखायो अलरेडि। बेयाव गोबां डिपार्टमेन्टआव एसिस्टेन्ट प्रफेसार ओंखारगोन। दा जेरै जोंनि बर्मानि बाथ्रा बुंनो थाङोब्ला दिनै गासैबो मिथिखागौ एसिस्टेन्ट प्रफेसार जानो गोनांब्ला मा मा नांगौ। एमएलअआथ' एसिस्टेन्ट प्रफेसार मोना, गासैबो मिथिखागौ। दिनै बेवहायबो जोंनि जायगायाव कलेजआ, बेनिफ्राय मा जादों, गुबुन जायगानिफ्राय सदिया, नगाव, गुवाहाटि, गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव 7 पस्टआव बर' सासे, 7 गुबुन हारि, बेफोरबायदि जानो थांगासिनो दङ। जोंनि बर' गथ'फोरा जोबोर खम। आं आसा खालामो जोंनि बर' गथ'फोरा, जाय गथ'फोरा मोजाङै फरायगासिनो दङ, माने जोंनि बर' गथ'फोरा बेफोरबायदि गिदिर गिदिर एसिस्टेन्ट प्रफेसार बेफोरबायदिखौबो मा गुबुन हारियासो 7 जानो हायो, जोंनि बर'आ जोंनि जायगायावनो जों 1ल'। आं आसा खालामो जोंनि बर'फोराबो बेफोरबायदि गिदिर गिदिर पस्टखौ लानो हायो। गैथारा नामा जोंनि बर' गथ'फोरा? खमथार नामा? गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव, बर'ल' नङा, बर' डिपार्टमेन्टनि अनगायै गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव जोंनि बर' गथ'फोरा
गैथारा नामा आं सानो मानो गुबुन हारिया मानो गोरों नुदोंना एसेबां गोजान गोजाननिफ्राय जोंनि जायगायाव जब मावफैदो एसेबां गिदिर गिदिर जब जों जायगायाव थानानैनो जोंनि गथ'फोरा मा जोंनि बर'आ जोङो गिदिर गिदिर जबखौ गोबां खम लानो हायो दा जेरै आसाम पुलिस कमान्ड बेयावबो साब इन्सपेक्टराव 15 जन गाहामाव 13 जना गुबुन कास्टनि आरो 2आ बर' नाथाय आङो बिसोरनि पस्टखौ मिथिया बेसेबां आं आसा खालामो जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गिदिर गिदिर रेंकखौ जोंनि बर' गथ'फोरा लानो हायो जोंनो गोनांथि जोंनो नांगौ बेनिफ्राय आं बेखौनो मोजां मोनो दिनै जा सरकार दिनैनि समाव जोंनि बर' गथ'फोरा रिटेन टेस्ट गैयालासिनो आसाम पुलिस कमान्ड मोननो हादों जोबोर मोजांनि बाथ्रा रिटेन टेस्ट गैया बेनिफ्राय फैसा होनांगौनि जेबो गैया बे जोबोर बाख्नायथाव जोबोर मोजां मानो होनोब्ला जोंनि बर' गथ'फोरा फैसा होनांगौब्ला गासैबो सोर मोनगोन फैसा होनांगौब्ला दिनै बांसिन न'खरानो गोरिब रावबो 3 लाख 4 लाख थाखा होनानै गोरिब न'खरनि गथ'फोरा मालाबाबो साख्रि लानो हाया आं दाख्लैबावो थांदों गथ'फोरखौ सोंदों आं सोरबाथ' गथ'फोरा हाजिरासो मावोमोन कम्पानियाव खामानि मावोमोन बाख्नायथाव सरकारा बेफोरबायदि जानांगौ गथ'फोरा मालाबाबो फैसा होनाङा जायखिजाया जबावनो माने गावनिल' जानाङा फैसा होआलासिनो साख्रि मोनथारनांगोन गथ'फोरा अब्लासो जोंनि बर' हारिया एसेब्लाबो जौगागोन नङाब्ला फैसाजोंब्ला जायनियाव दङ बिसोर जाबाय थागोन जायनियाव गैया बिसोर जानाय नङा आं बेखौसो बुंनो लुबैदों आरो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द